हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ आरो मोजाङै थाबाय थानो हाथों। माने जोङो अनजालि दैमारिनि बागै आरो बुंनो फैफिनबावबाय मानोना जोङो मैया भिडिअखौ बिनिखौ बानायजोबनो हायाखैमोन। दायो जोङो फुल्लि बिनि बुंनाय माखासे बाथ्राफोरा मैया थालांबावनायखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोफिनबावदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। अनजालि दैमारिनि गासै बिनि राव बुंनायफोरा माबायदि मिसलिया जायो बिनि बागै जों बुंबावगोन आरो जाय जाय बिथांमोना जोंनि भिडिअखौ नायगासिनो दङ अन्नानै साफ्रोमनोबो शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानबा जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दायो जोङो नायदिनि अनजालि दैमारिया मा बुंदों गिबियावनो बिनि उनाव जोङो रिप्लाइखौ होगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनै बर'नि गेजेराव हाबाया ओरैबायदि गोथार मोनसे बेबस्था जाय हाबा मोनसेखौ खुंनो बोसोरसेनिफ्राय बोसोरथामहालागै सम लायो। हौवानि हिनजावनि न'खरनैजों थांलाय फैलाय खालामनाय, आसाम सोनाय, न'खरनैनि उनाव गामिजों गामि थांलाय फैलाय खालामनाय, समाज मोननैजों थांलाय फैलाय खालामनाय, बिनि उनाव गावबा गाव धोरोमनि खान्थि बादियै गेदेर गोलावफोरनि बोर लानानै गेदेरै मोजां हाबा खुंनानै बिसोरनि इयुननि गोजोनखौ बयबो हास्थायो। बेसेबां गोथार नंगौना नङा रायजो राजाफोर? नाथाय दिनै बे गोथार हाबाखौ ओरैबायदि बुंहैबाय जे सना थलासेनि थाखायनो मोननै मोनथाम हाबा ला। बेनि उनाव दिनै ससियेल मिडियाफ्राव लिरदों, सोरबा गुबुनारिफ्रा लिरदों, ट्राइबेल जाथि बर' इथुनुखि इङदर मा जन्थु थन्थु बायदि हिसाबनाय इङदर बिया। जोंखौ बेबायदि बुंदों। जों बहा थांनो दा नोंथांमोना नुनो मोनलायबायना बे भिडिअखौ? बिथाङा बुंदों माने जोंनि मा होनो बर' जाथिया माने जोंनि चिफ हाग्रामा महिलारिया जोंनि बिटिसिनिया मा होनो सना थलासे होगोन, सना थलासे मोननो थाखाय नांगौबा सानै साथाम हिनजाव हाबा ला। बेबायदि होननाय बुंद्रा माने फिसायला बा सानै साथाम फिसायला आरो होमबा सना थलाखौ खननै खनथाम मोनगोन। बेफोरबायदि हाग्रामा महिलारि बुंनायखौ बियो ओरैबायदि बखिदोंमोन आरो जेब्ला बे UPPL आव थानाय समाव। बैबायदि बुंनाय बाथ्राखौ माने गुबुन नारियालायनो फेसबुकनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों बायदि मैया बर' हारिया ओरैबायदि जाबाय, ओरैबायदि माने लेथ्रा हारि होननानै बुंदों होननानै बियो अनजालि दैमारिया गावनो बुंबाय। आरो बियो मा जोंनि ओरैबायदि गोथार हाबा गावनि धोरोमजों लोब्बा लानानै जेखि धोरोमानो जाया लोब्बा लानानै ओरैबायदि माने गोथार निस्थार हाबाखौ बियो बेबायदि आलाय सिलाय खालामदों, लासिं सिं खालामदों होननानै बियो ओरैबायदि सोंखारिदों आरो हाग्रामा महिलारिखौ। सना थलासे होगोन होननानै बै समाव बुंदोंमोन ना, रावबोथ' मोनखायाखै। अब्लाबो माने बेबायदि खालाम होननानै बुंदोंमोन नालाय माबाया हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन। नाथाय बियो बैबायदि बुंग्रा, बै गाव बखिग्रा माने BPF दोलोआवनो बियो दिनै जयेन जाहैबाय। होमबा बैबायदि गोथार मोजां हाबा लानो थिनि जानला मोनला माने लाद्रा लुद्रा हाबा जाग्रा, जायजों नैबेजों खारफाग्रा बेबायदि जानो थिनग्राजों गाव थांदोंना थाङाखै? गावदि बुंदोंमोन UPPL आव थानाय समावनो गावनो माने बर'खौ सनमान गैया, जानला मोनला ओरै लाद्रा लुद्रा बिसोर हौवा हिनजाव ओरैबायदि खालामग्रा होननानै गावनो बुंदोंमोन। लाजि फोनांग्रा बेबायदि खननै खनथाम हाबा लायोनो होननानै गुबुन हारिया बुंदों होननानै गावनो बुंदोंमोन। अब्ला गावबो बैबायदि खननै खनथाम हाबा खालामग्रा गुबुन हारिफोर बायदि जानो सानबाय नामा BPF आव हाबनानै? अनजालि दैमारिया बेबायदिसो जानो थांगासिनो दं रायजोफोर। गावनि खुगायावनो गावनो हमजादों। बेखौ दिनै BPF नि मानसिफ्रा नायनानै जोंखौ बुंनो हागौ मानो जानला मोनला बाथ्रा बुंदों, मानो सासे डक्टरेट मानसिखौ मानो बेबायदि बुंदों होननानै बुंदों। आरो हाजारखि लेखा गोरोङानो जाथों मानो, हाजार गियानियानो लेखा रोंबाबो गियान थाया जानो हागौ, गियानि जाया जानो हागौ। लेखा रोंबानो दि गियानि जाजोबो बे नङा। बियो गावनो बुंदोंमोन बेबायदि सानै साथाम हाबा फिसाय लानो थिनग्रा मानसिजों बेबायदिनो भट दाहो, ओरैबायदि गाज्रि लेथ्रा मानसि होननानै। दानिया गावनो बे दोलोआव हाबहैबाय माने गावबो सानै साथाम फिसाय लानो थिनग्राखाय गावबो बेबायदि जासिगोन नामा होननानै जों सानदोंसो जै। माने बियो बेहाय जयेन जाहैबाय नालाय गावनो बुंना लादोंमोन सिगाङाव। आरो नायलांबाव मा होनदों नेक्स्टनि भिडिअआव। पलिटिकेल पार्टियाव गोरोबनाय गोरोबैया आलादा खोथा, किन्तु सासे बर' हारिनि चिफआ जुदि रायजोखौ, समाजखौ, बिमा हारिखौ सनमान खालामनानै बाथ्रा बुंनो रोङाब्ला जों बोरै खर' दैखांनानै थांना थानो? जोंबो लुबैयो जोंनि गेदेर गोलावफ्रा बिराद सनमानजों खोथा बुङो, बिराद मोजां बाथ्रा बुङो, गुबुनाबो बाख्नायो। जों बेखौ लुबैयो, नाथाय जों मोनाखै। खोनाबावबायना रायजो नोंथांमोन? अनजालि दैमारिया जे बुंदों माने बेबायदि जुदि बिमा माहारिखौ बेबायदि खालामोब्ला, माने गुबुनजों बेबायदि जेनेबा सानै साथाम फिसाय लानो थिनोबा ओरैबायदि खालामोबा
जोंनि हिनजाव माहारिया माबोरै थांना थानो हागोन खर' थिखोनानै माबोरै मा होनो संसाराव माने माबानानै मा होनो गसंथानो हागोन होननानै अनजालि दैमारिया बुंदों। बेबायदि आखलब्ला आरो सना थलासिनि थाखाय खननै खनथाम हाबा लानांगौब्ला उनाव डाइभर्स खालामलायनांगौबा अब्ला जोङो हिनजाव माहारिया खर' थिखोनानै माबोरै बे बुहुमाव थांना थानो हागोन होनना बुंदों। नाथाय दिनै बियो BPF दोलोआव हाबहैनाय लोगो लोगो हिनजाव माहारिखौ जों बेबायदिनो खर' थिखोनानै थांना थाला, जोङो खर'खौ गंग्लायनानै हौवा माहारिनियाव जोङो जानला मोनला जों बयजोंबो ओरै ओरै जानानै माने खर' गंग्लायनानै जोङो मा थांना थानोसै होननानै बे BPF पार्टियाव हाबहैनाय जादों जायाखै रायजोफोर। अनजालि दैमारिया गावनो बुंदोंमोन सासे BTCनि चिफआ जुदि माने पलिटिकेल पार्टियाव बुंनायफ्रा गुबुना जेबो नङा बेबायदि जाखायो नों, नाथाय सासे BTCनि चिफ जानानै माने बर'नि बिफा बायदि जानानै बियो बेबायदि बुंनो नाङामोन होननानै बुंदों बियो। होमबा बेबायदि बुंग्रा मानसिनाव थांबाय नालाय गावबो माने खर' थिखोआलासिनो हिनजाव माहारिखौ जोङो खर' थिखोनानै थांना थायालासिनो खर'खौ ओरै गंग्लायनानै थांना थानोसै होननानै माने बियो BPF पार्टियाव हाबहैनाय जादों जायाखै रायजोफोर। एसे गोसो होनानै नोंथांमोना खोनासं आरो नेक्स्ट भिडिअ नायलांबाव नोंथांमोन। खालामनानै हारिखौ सनमान खालामनानै बाथ्रा बुंनो हागोन, हारिखौ मोजाङै सिबिनो हागोन, बेबादि मानसिफोरखौ जोङो सायख'नानै लानो नांगोन। जोंनो गोदान मा नांगौ? दैदेनगिरि नांगौ। बेनिखाय बेल' नङा, आं आसा खालामगोन बेयाव फैनाय साफ्रोमबो रायजो राजाया बे बिसायख'थियावल' नङा, नाथाय फैबाय थानाय खालमानसिनि आरो बिनि उननि बोसोरनि बिसायख'थिफ्रावबो जों ज' थागोन। जाय अनजालि दैमारि बिथाङा दि बुंदोंमोन जोंनो मोजां दैदेनगिरि नांगौ होननानै आरो हारि अनसुला हारि सिबिसुला जोंनो गोदान दैदेनगिरि नांगौ होननानै, अब्ला दिनै बेफोरखौ बावगारजोबनानै मानो गोजाम दैदेनगिरिजों थांखो आरो मानो BPF हान्जाजों दिनै मानो जइन जाहैखो आरो दिनै BPF हान्जाखौ मानो सापर्ट होखो? आंबो माने बेखौ बुजिनो मोनाखै। गावनो जे बुंदोंमोन माने गोजाम दैदेनगिरिखौ माने नांला, गोदान दैदेनगिरिसो जोंनो नांगौ, जाय दैदेनगिरिया माने हारिनि थाखाय जाथिनि थाखाय आरो बयखौबो अनसायनो रोंनाय, मोनफ्रोमबो जाथिनि गेजेराव अनलायनो हानायखौ लाबोनो हानाय, माने जोंनि BTR ओनसोलखौ माने जौगाहोनो हानाय बैबायदि दैदेनगिरिखौसो जोंनो नांगौ होनना गावनो बुंदोंमोन नङा होमबा? माने गोदान दैदेनगिरि जोंनो नांसिगौ, माने बिसिनि माने गोजाम दैदेनगिरिया ओरैबायदि दुर्निति खालामबाय होननानै गावनि मिथिं पाब्लिक मिटिंआव बुंदोंमोन। पाब्लिक मिटिंफोराव गावनो बुंथिंबायदोंमोन। दानिया मा गावनो गोजाम दैदेनगिरिजोंनो गावनो थ्रोब हाबहैबाय, माने BPF पार्टिजों गावनो हाबहैबाय। बे नाफाम बाथोन मोनजामारदोंमोन आं दनजिया बाथोनखौ। बे दनजिया बाथोन आरो नाफाम बाथोन मोनजामारदों रायजोफोर। गोसो होनानै नोंसोरो मोजाङै खोनासंबानो बुजियो आरो नेक्स्ट भिडिअ नायलांबाव मा होनदों। दिनै जों बर'लेण्डखौ जों हाग्रामा बिथांनियाव बियाखै, बिथाङा बुरि बुंनो हाखै जे मोना होआ, जोंथ' बिथांनियाव बिनो थाङाखै। बिथाङा बर'लेण्ड होनो हाग्रा मानसि नामा? हाया। बेयावहाय जाया, हाया। बिनि सायाव बाथ्राखौनो बुंनो नाङा। दानिया नोंथांमोना खोनाबायना भिडिअखौ नायनानै अनजालि दैमारिया बुंदोंमोन जे माने बड'लेण्ड मोना जाया होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन। BPFनि लिडार जाय चिफ हाग्रामा महिलारिया मा बुंदोंमोन? बड'लेण्ड मोना आरो जाया होनना बुंदोंमोन आरो जों बेनाव बड'लेण्ड बियाखै होनना बुंदोंमोन। मानो होनना बुङोबा बै समाव बे समाव अनजालि दैमारिया बे बाथ्राखौ बुंदोंमोन, बे समाव NDB आरो एबसुआ नारा नाथा सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय भारत सरकारजों नांबाय थादोंमोन, सावरायबाय थादोंमोन। बै सावरायबाय थानाय समावनो माने जोंना हाग्रामा महिलारिया हिन्दी रावाव, एसामिस रावाव, बर' रावाव माने बड'लेण्डआ जाया, बड'लेण्डखौ नांथ'वा, बड'लेण्डखौ मोना, बड'लेण्ड बिनानै लाब गैया, माने हेफाजाब आसिखुर मोनसेबो गावगासिबो हेफाजाब होआखैमोन आरो बै समाव। बड'लेण्ड मोना, बड'लेण्ड जाया होनना बुंबाय थादोंमोन। अब्ला बे बाथ्राखौनो माने बै समाव अनजालि दैमारिया बै समाव माने 1.5 बोसोरसोल' जादों, 1.5 बोसोरसोल' जादों। बे समाव बियो बिराद बखिदोंमोन हाग्रामा महिलारिखौ। नाथाय दिनै UPPनिफ्राय BPFआव हाबहैबाय अनजालि दैमारिया। BPFआव हाग्रामाजों लोगो जानाय लोगो लोगो दानिया बाथ्राया मा जाखो? बड'लेण्ड मोना, बड'लेण्ड जाया होननानै बै समाव जाय थैख्रां थांख्रां नाजादोंमोन सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय, दिनै BTR एकर्ड जाबाय बिथांमोननि नाजानायावनो। थिग बेबायदि नाजानायफोरखौ बियो जालदाब गारनानै गावबो बड'लेण्ड नाङा होननानै सारेन्डारसो जाहैदों नंगौना नङा अनजालि दैमारिया? आंनोबो बड'लेण्ड नाङासो होनदों बे अनजालि दैमारिया। जुदि बड'लेण्ड नांगौ होननानै बुङोमोनब्ला बियो दिनै एबसुआवनो थानांगौमोन, एबसुखौनो सापर्ट होनांगौमोन, UPPLखौनो सापर्ट होनांगौमोन आरो सोरखौ सापर्ट होनांगौमोन? NDBखौनो सापर्ट होनानै थाबाय थानांगौमोन। दिनै मानो बियो BPF सरकारजों जाय बड'लेण्ड नाङा होननानै बुंग्रा, बड'लेण्डआ जाया होननानै बुंग्रा बैसोरजों मानो थाहैखो? होनबा निस्सय बेनोबो बड'लेण्डखौ नांला।
बाथ्राया बिराद साननांगौ रायजो राजा नोंथांमोन। अब्ला बियो बिनि गोसो सिङाव मालाबा बड'लेण्ड बिनायनि मोनसेबो गैखायामोन बेनाव बिनायनि। आरो नोंथांमोना बेखौ सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय बेनाव थैबो गैखाया, बिदानि थाखायसो एसे एनै मुं मोनदों बियो। जानला मोनला मिसलिया हरै ओरै बुंलाय खोथा बुङो, एखमबा इउपिपिएलनि जाना खोथा बुङो, एखमबा हारसिंनो केन्डिडेट जानानै MLA इलेक्सनखौ दारायदोंमोन होननाय खोनादों। इउपिपिएलजोंबो थाया, BPF थाया, एखमबा माने गाव हारसिंबो दारायो गाद्दि लुबैसिलिनि थाखाय, एखमबा गाव इउपिपिएलजोंबो थानानै बाथ्रा बुंफायो, आरो एखमबा नै दा मा BPFनि जानानै बाथ्रा बुंलायबाय। माने अबावबा गरसे गरनै मोनो खोमा होननाय बायदिसो जाबाय आरो बियो। माने गाद्दि लुबैसिलि, माबा मोनसे मोनगोन नामा बिदि आसाल' बेनाव दङ होननानै जों हमनो हाबाय। आरो नेक्स्ट भिडिअ नायलांबाव नोंथांमोनहा हाबानि जेबो बेसेनानो गैया नामा होननानै आंखौ गय दुखानिया गुवाहाटियाव सोंदों। आरो सासे दाख्लि फैनोबा सोंलायबाय, माइरं दालि फानग्रा ग्रसारि दखानिया सोंदों, कि कय हे आपनालोকৰ चिफे? आं लाजि मोनदों। आं सानदोंमोन गुबुनफोरनि रायजोनि चिफ मिनिस्टार बायदि, गुबुन अट'नमास काउन्सिलनि चिफफोर बायदि जोंनि चिफआबो हारिखौ समाजखौ सन्मान होनानै खुरां बुंथों। दासो बुंनानै थांदों दे अनजालि दैमारि बिथाङा, गुवाहाटीनि सासे गय दखानदारा नोंसिनि हाबाया बेसेन गैया नामा, नोंसिनि चिफआ बेफोरबायदि बाथ्रा बुङो नामा होननानै। अब्ला बेफोर बाथ्राफोरखौ मिथिजोबखानानै दिनै अनजालि दैमारि बिथाङा बे हान्जाजों मानो जइन जाहैखो? अब्ला बिथाङाबो सानै साथाम हाबा जानायनि गोसो दं नामा? औ, माने खोथाया बिदिसो थांदों, नङाबा माथो। माने बियो अनजालि दैमारिया गावनो बुंदोंमोन, सासे गय दखानिया सोंदों नामा गुवाहाटियाव, जेनेबा नोंसिनि चिफआ मानो बेबायदि बुङो, नोंसिनि माबाया मानो बेबायदि होननानै गावनाव सोंदों होनदों, दालि दखान मा दखान फानग्राया। माने बैबायदि जेनेबा सानै साथाम हाबा लानो थिनग्रा सनाथलासिनि थाखाय बैबायदि पार्टियाव बियो हाबहैबाय नालाय, नङा होमबा? बे पार्टियाव हाबहैबाय नालाय, माने गावबो सानै साथाम फिसाय लाग्रा हाबा जाग्रा जों थांबाय नालाय, बियो थिनग्राजों थांबाय नालाय, गावबो बेबायदि लुबैबाय नामा होननानै दिनै जों सोंनांसिगोन, नङा होमबा? दिनै जों अनजालि दैमारिनाव बे बाथ्राखौ सोंनांसिगोन। नोंथाङाबो माने सानै साथाम सनाथलासिनि थाखाय सानै साथाम फिसाय लानो थिनग्राजों थांबायबा निस्सय नोंथाङाबो माबा मोनसे सिमां दं बेबायदियै। जों बेखौसो सानदों, जों बुंदोंसो दै, नोंथांनि खोथानि रावावनो नोंथाङानो हमजादों। मानोना नोंथाङा बे पार्टियाव हाबहैबाय नालाय। बे बाथ्राखौ मोजाङै बुजिना ला रायजो राजा नोंथांमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा मा खालामनांगौमोनलाय? लाइक खालाम, अननानै शेयार खालाम, हाजासे शेयार खालाम बयनोबो। आरो जोंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो। जोंनि चेनेलनि नामा दावहारु गयारि, नोंथांमोना नायोब्लानो मिथिखागोन। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ बिराद शेयार खालामना हो आरो, जाहाथे जोंनि बयबो मानसिफ्रा नुनानै माथो नंगौ होननानै बुजिनो हायो। बाय बाय लोगोफोर।